हाय लोगोफोर, नै आं दिनै खुमब्राजों नैबे दाउजों संनो नागिरदों। दा माबायदि जायो, गोथाव जायोना जाया नायलांदो। दा आं बेखौ हाना लाग्रोनोसै। बिगुरखौ हाना लाग्रोनोसै आं दा। हाथ'वाखैनो, नै हागासिनो। खुमब्रायाबो एसे गोरादबमोन, बेगर गारलायनांबाय। दा बेगर गारबाय दं। दा आं संनो थाखाय रेडि लाबाय, खुमब्रा जालिजों दाउजों संनो नागिरनायखौ। बेखौथ' खिन्थालायाबाबो जायो, माबायदि सङो, मा होयो, मा दोनो, बेफोरनो गासिबो आंनि संनो थाखाय रेडि खालामनाय। दा संसिगोन आङो। दानिया थावखौ होग्रोना लाबाय आं। पासफुरन बेनि उनाव होगोन आङो पियाज। ओमफ्राय आं होबाय हाइजें बिलाइ। जाबाय, दा बेखौ होना लासिगोन, संख्रि हालदै देनायखौ। दसे उनाव खामफ्राम जाबा आङो बेदरखौ होसिगोन। एवग्रोना लानाया जाबाय, दा नै बेदरखौ एवफ्रामसिगोन आङो खुमब्राजों संनो थाखाय। ओमफ्राय दा खुमब्राखौ होसिगोन आं। मोजाङै एवग्रोना लानोसै। जागोनना जायाखै नायनोसै। नै जाबाय बेदर एवफ्रामनाया। एबार होसिगोन नै खुमब्राखौ। नै दै गबाय दङ। मोननायनि महर लादोंना लायाखै खेबसे बोखारना नायनोसै आङो।
ओमफ्राय दा नैबे मोननै बुस्थुखौ होसिगोन आङो रेड चिलि आरो नैबे चिकेन मस्ला दाउ मस्लाखौ होसिगोन आं दा एबार होगोन दैया रानबाय नालाय नै बे दै एसे होसिगोन आङो मोननोबो नांगौ नालाय जोंहा मानसियाबो एसे बुरजा नालाय दैखौ एसे बुरजा होबाय आं दा माला मोनो नेनोसै जोंना नै खुमब्रा जालिजों दाउ बेदर ओंख्रिया ग्लब ग्लब गोदौबाय दं ओमफ्राय नै दा जोंना ओंख्रिया मोनबाय एसे रोसि लाखिबाय आङो बेजोंनो जागोन नालाय दानिया साखिनायनोसै आं माबायदि जायो गोथावाथ' बुंनो नाङा बेदरजों संबा माबायदि जायो मिथिखायो सबखौ खुमब्राजों दाउ संनाय ओंख्रिया रेडि जाबाय नै सोरबाफोर आंनि खुमब्राजों दाउजों संनायखौ जुदि गोथाव मोनोब्ला संनानै जादो आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामना होदो लाइक खालामना होदो दानिया बेखिनियावनो आंनि भिडिअआ जोब्बाय बाय बाय